थानांगा नै लोगोफोर सोरखौ फसायदों कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय गासिबो सोंजा नैलाय मा जागासिनो गावखौनो जि रुवाथि बायदि बाहायद्रायनाय मोनथारबाय नो गावखौनो गाव बाहायाखै माथो नोंलाय सानफ्रामबो संनाय खावनाय आंनिनो गोजा नै ओमफ्राय आहा मानसिसो लानांगासिनो नै आखाइ फारसेनो हमनानै नै आथिङा एमब्रागासिनो ओमफ्राय फिसाजो आरो भिडिअ लानो होबावो आंखौ लायैनि दाय ओमफ्राय नायाबो नै 20 थाखानि आंखौ लाबोना होबावगा अमा बेदर नारजि जाबाय दहायो ओमफ्राय आंनो ना फिसा फिसाखौनो बुरखायथारबायनो गैथारा आयु गोरलै गोरलै गुंखायासो देरसिन होलाय गुंखायानो ओमफ्राय अबावबा थांनो नागिरबावबाय थाङाबा नै सिख्लाफोर लोगो हमदों बे मानसियानो साइस गैथारानो खर्राय ब्लेब बेनो जि एक्ट्रेस मोजां जानो सुलुग लागासिनो नै नायलाय लायाबा बोरै जानांगौ जानायफोराबोथ' मोनजायो माथो अमा बेदरलाय नारजिलाय दाउलाय फुंग्राया फुंखाया माबा फुंग्राया फुंखायो फुंनाया फुंखाया ओमफ्य एक्टर जानो लाजिया होनबा एक्टिंल'सो रोंनांगौ दा एक्टिं रोंबासो लोगोफोर माने आङो ब्लग भिडिअ बानायया थाब बानायबाय थानो मोनाखै आरोना ब्लग भिडिअखौ ओमफ्राय दा जोङो मासुब संनि थाखाय प्रेक्टिस खालामगासिनो दं नालाय टाइमबो मोनाखै बांद्राय माने मासुब सं बानायग्रोनो नागिरदों आरोना एलबामबो फैगासिनो दं आंना माने दोंनै मेथाइआ रेडि जानानै थाबाय दायो मिउजिक एसे होबावनांगौ दङ माने सेरजा सब मेनुवेल दामजोबदों नालाय सफ्टवेरनि मिउजिक मोनफा मोननै दं आरोना ओमफ्राय दा बेवहाय फ्लुट माने सिफुं होनांगौ दं सिफुं दामनो हरनांगौ दं बेनिफ्राय सेरजाखौबो दामखाबाय सेरजाखौ माने इडिटिं खालामाखै आरोना मिउजिकखौ इडिट खालामबानो जाबाय ओमफ्राय दा माने बेखौनो प्रेक्टिस खालामनो थांनो नागिरदों आं वारिखौथ' मिथिखायो नोंथांमोना बैसागु बानायदोंमोन जे बिनि सिंगार आरोना अन्थाइ बिखा बै आं एलबाम बानायदोंमोन बैसागुनि बेखौ खनदोंमोन बिथाङा दा माने सङा जोंना मोनसेखौ बे खनदों आरोना मोनसेखौ ओमफ्राय बेलेग खनदों ओमफ्राय जों दा माने गामियाव माबा जादों जोंना मा होनना बुङो बेखौ आतमंगल जादों आरोना बेहाय ओंखाम जानो थांनो नागिरदों जोङो ओमफ्राय आंजों लोगोआव दङ माने जाखांफुनाय सासे सिंगार आरो बेबो चन्दन होननानै बुङो नै चन्दन हाय नरदोब्रा आथिं हेलौ लोगोफोर नोंना चेनेल नामा मामोनलाय चेनेल गोदान खुलिदों फंबायाबो चन्दन अफिसियेल नोंथांमोना साबसक्राइब खालामबानो जाबाय डिसक्रिपसनाव दं आरोना चन्दन अफिसियेल ओमफ्राय जों दा माने थांनोसै वारिनाव नोंथांमोना आंनि नैबे चन्दन अफिसियेलावनो मोजां आंनि अफिसियेल सं फैगासिनो ना नेनानै थाबाय थादों एलबामबो फैगोन दा एलबामबो जागोन माने खनखायो आरोना बिथाङा एकदम फांसन-फ्राव नोंथांमोना नुनो मोनगोन मालाबाफोर ओमफ्राय दा माने दासो दावगाफुगासिनो दङ बारा ओंखारथ'वा नालाय नोंथांमोनाबो एसे सिनाया दा जों थांसै लेट्स गो ओइथिं दं खनसेया एसे लाजियो बारा फेसखौ आनबक्सिं खालामथ'वा आरोना बिनिखौ दा जों थांगासिनो आरोना वारिमोनाव ओइहाय न'आ बिसिना ओमफ्राय ओरैजाय जादों आरोना माबाया ओइहायनो जादों आतमंगला जों दा मोनानि ओंखाम जाना फैनोसै ओइहायनो र' आं नोंथांमोननो देखायहरनो जायगाया ओरैबायदि मोजांखा नै नोंथांमोना नायनो हागोन क्लाउडखौ सान्दुंबो दुंदों नालाय नै बैहायनो जादों नै जुम खालामनानै देखायहरदों आं लोगोफोर नै बेहायनो जादों आरोना नै जोंना थांनानै जाहैनोसैल' ओरैसै माने जों दा प्रेक्टिस खालामनो फैदों ओमफ्राय दसे चन्दना नै माने एसे खननानै देखायसिगोन आरोना नोंथांमोननो माने बांद्राय बिदिबो भकेल लादोंब्लाबो माने साक्सेसफुल नङा आरोना ससेल' लाजांनानै गारनाय गामिनि दो दाब्ला होनना बुंनांगोन आरो बिदिखौ ओमफ्राय दासो माने गारनानै दोननाय गिटारखौ खननानै लाना फैदों माबानिफ्राय फाङा फुथा हरनोसो नागिरदोंमोन आरोना बेखौ थिगखौनो बुंदों आदाया ओमफ्राय दा जों उदै बुंखानायनो माबाया चन्दना जों दा हाबायाव ओंखाम जाना फैखांनानै खनफैबावगोन दा खनसिगोन आरोना दोंसेसो खनगोन चन्दना दे खननानै देखायदो एसे होबानो जाबाय आरो लोगोसे नै खोन्थानोसैबावदों आसोल आखायानो आसुगुर दं किस्टिबो जानो हागौ दे लोगोफोर दे स्केलसो रोंखायासै दे दांना होदो खोनासंसै एसे लागाव बोरैबा थांबाय नामा दे फार्स्ट बेक खनदोब्रा रिलेक्सखौनो गोसोआव गैया नामा दे लागाव नयननि बायदि अन्थाइ खुबैजानाय जाया दे लागावदो लागाव जिखुनु जाया खनदो yang no son,
बायदि बैस्थाफोर ओइ लारिस गोसोआव गैयालै गोसोआव गैमारा होमबालाय दे बेलेग खनदो गिटारा बिराद गिटार लानो दहायनिखौनो खनब्रा फार्स्ट हानायखौनो आं बे हमनो हानायखौनो खनगोन दे नेथ' जारां सान नामाखो दे दे लागाव ओरै सुराब थांनानै ब्रा वारना सासुलाय दे गोरोन्थि जायोबा निमाहा हो लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम गिटारबो दांबाय आरो दिनैसो फार्स्ट टाइम नैबे गारांखौ गोबाव जाबायना नोङो गारजाबनानै दोननाया लागाव दे लागाव नेथ' जारां सान दान्दिसे हाबथ'नो नाङानो नेथ' दसे मावबावनांगौ दङ आंहा बर' हारिनि नों थासान्दियावनो नेथ' जारां सान दान्दिसे हाबथ'नो नाङा लागाव नेथ' दसे नेथ' जारां सान दान्दिसे हाबथ'नो नाङानो नेथ' दसे मावबावनांगौ दङ आंहा बर' हारिनि थासारियावनो मावबावनांगौ दङ आंहा बर' हारिनि थासारियावनो आदाखौ लांबाय आयै होबावदो दे बुजाबलांफा बिदिनो रिमेक सुरा बिलायाना लोगोफोर आं रोङालै रोङा फाक्का सिङाव हाबबाय सिङाव दायो जोङो ओंखाम जानोसै आरो ना सन्दन देब्रा माबा माबि बुं जानायखौबो देखायगासिनो नोंथांमोननो फैलाय नंगौ सिङाव हाबबाय नै जाग्रा नायैनो र' नै ओरैजाय ओमफ्राय मा खबर दङ मोजां ओइथिं हौवा गोदान हिनजाव गोदाना नैथिं नै थारानरा नै लोगोफोर सोरखौ फसायदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय गासिबो सिंग्रि गोजा नैलाय साहा बिस्कुट रानग्रा सिख्लाफोर आरोना बैराथिया गोमो गोमो गाननांगौब्रा नोंसोरो गोमो गाननांगौ सन्दन माला लागोनलाय नै र' मा खबर मोजाङानो मा आइटेम संदों नै आनैमोन आइथिं दं जाखांबाय हा दहायनो जाबाय ओंखाम रानग्रा जादों नामा ओंखाम रानग्रा जादों ए र' नायहैनां मा ओंख्रि संदोंथाय नैथिं ओंखाम जागासिनो दं आरोना गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादों ना ओंखाम नांना नांला ओंखाम दा लागोन दे गोथाव जादों ना गियान पानिबो मोनदों नामा गियान पानि हा राइस बियार हा जिउ गोलाव जानाय नामा थिगानो मादै दे बाजिबो फैदों नै मिजिङा संग्रा जादों नामा
खै केजि संखो अमाखौ हा खिथाहरदोब्रा 1 कुइन्टेल 20 केजि 1 कुइन्टेल 20 केजि ना नायालाय नाया 50 केजि नाया 50 दा ओरैनो बेसेबांसो जानाय जाखो 250 जाबायना आरो फैबावगोन आलासिफोर दंबावो ना मोनायावसो फैयो मोनानि ओंखाम जानो फैयो नैथिं आमाया बानलु देगासिनो थाइगिर बाथोनसो नामाब्रा बानलु बाथोन देदां बानलुजों मा बैग्रि ना एवनाय ना खर' ना मुरि घन्टा संखांबाय आरो संनांगौ दायो गैथ'ला ना नैबे लाब्रा ओमफ्राय दालि अमा नाया अबेथिं दं नाया नाजों बेलाथि होदों ना बेलाथि टप बरिया बेदर रानग्रा ना सोमखोरा एकदम माला नोंनालाय हाबायालाय मालायनिखौल' जाबाय थानोसै नोङो गासिबो माबाखौ नेनानै लानोसै आरोना लास्टनो थिगानो औ नंगौ बैसागआवनो लाबोदो देग्लाय धोरजोनि फिथाइया गोदै जायो जानायालाय माने हाथाया आंना जामजोबलाय लांबाय ने सोमखोरनि हाबाखौ जागोन दे टेनसन गैया बोसोरफोराव देग्लायनो नायनोसै नामा बैसागुफ्राव ने सोर फैयो गामिफ्राव लाखिनोसै दां मोजां मोनबा बेनोथ' औ दे सिदा नायद' नै खालि दंना गैया नायद' ओंखाम जानोसै ओंखाम उखैबाय खोन्था रेडि जाबाय गासिबो नुजोबखासिगोन नोंसोरखौ लाय बेदर हारा थाबथानो नामा ना हाथाया बायबाय नामा बेदर हारा थाबथानानै नै बाजैनि ओंखाम राननाय मोनजाबाय दिनै ओंखाम मोनफैबाय दालि मोनफैबाय लाब्रा आमाइसो मोनफैबाय आमाइसो ना जायोनो ना आं अमा होदो अमा जाखायो लागायबाय जादो दे जादो मनेन साड़ैजों एकदम बिसिगि एखेब्रा मानसिफ्रा नायलाय मोनसे मन्दपआवनो जानो नोंसोरो हाबाखौ सानैबो हा जागोन खेबसै थांबायल' था नोङो बिहामजोखौसो खेबबाय नै बिहामजोखौसो फार्स्ट खेबबाय आंनिया नै साबसिन जादों नोङो जायाखै आंनिया गथ' खेबनो साननांगौ नै नायाबो नाया बिनानावबो नाया बयखौबो खेबनांगौ मालाय 100नि बिहामजोखौ खेबाबासो खेबनांगौ गोथावथार ना दे गोथाव जादों दे मोजां जाना हो दे मोजां जिरायना बयखौबो नाय सोर मोनदों सोर मोनाखै एसे माबा हो दे नोजोर हो दे नै थाखुमा एसे मोननिया बेलाय मोजां जाथार बाबुमोन लोंबासो सोरबासो नोंसोरखौ खेबबायलां सारदों जायाखै खेबनाया सारदों जा जाबाय दे नोंसोर साथाम बारा होथारदे मोजां मोनथारदों नोंखौलाय नोङो आंखौनो नांबावगौसो बेसेबां बुरजा दाखा आबौआलाय जाबाय थेब्रे नै आधा केजि जाबाय आं आधा केजि जाबाय औ जाबावदो दा जाबावगोनसो जोबाखैना जोबाखै मोनाजासे मोसाबावनोसै दां माथो नोंलाय
नंगौ नोङो नों सोरबा आं मोसायो ओंखायनोथ' सानैजों दा मोसागोन र' आं जाग्रोना लानि आब' दे लागोन जागासिनो नै लोगोफोर जोबसिगोन जाखांसिगोन आं दायो जों जाखांनानै फैबाय गेब्लानो ओमफ्राय नै गय जाबावबायसो नायनो हागोन नोंथांमोना गयखौ आं एकदम गय जानो मोजां मोनो आरोना उन्दैनिफ्रायनो गय जाग्राखा आङो अब्ला माथो लाबोबायबा नोङो लाबोहांहांमोनलै समा मिलाया गोजां बोथोरखाय दे ओइ खबर होथा दै जों दा प्रेक्टिस खालामहैनोसै आरोना दोंनैसो मेथाइ खनहैनोसै सेंग्राफ्रा ओइनो सिगांसो थांजोब्बाय औवारिया दा गिटार दामगोन